Bina koko. Bina koko. Trut nih sini tuh. Ringdeng dah. Naringakhै. मानसि हिसाबैथ' आं नाजाबोनायल' जादों बुंबोनायल' जादों मोगथां खामानिथ' मावनो जों दिनै ओंखाम जाबाय बर'नि मस्ट पपुलार फिल्म डाइरेक्टर मानगोनां जोंदाव बड'सा सारनि न'खराव दिनै जों ओंखाम जादों ओरैबायदि गोथाव संबाय मेडामा ओंख्रिखौ मैथा जों जाबाय लोंबाय आं जाखांग्रोबाय बिराद गोथाव संदोंमोन मेडामा मैथा ओंख्रिखौहाय जों मैया मानगोनां जोंदाव बड'सा सारनि न'आवहाय ओंखाम जाबाय माबाय माखासे खोथा सावरायबाय फैगौ समफोराव नोंथांमोननो सारनि बै केमेराफोर गोजाम केमेरा बोरै खेबो बोरै मायो बेफोरखौ देखायनो नाजागोन सारा मोनसे मोजां टाइम दिरुनोब्ला आरो सारा आब्रडआव गोबां सम थाहैबाय आरो थांबावगोन बियो थांफिनगोन गावनि रिसार्चआव दङ मोनसे रिसार्च जेब्ला साक्सेस जायो जों बयबो बर' हारिया मिथिनो मोनगोन लोगोसे गोबां मिथिखायो सारखौ आलायारननि माने फार्स्ट नेशनेल एवार्ड मोननाय माने सोरखारजोंनो गनायथि मोनजानाय एवार्ड बिथाङा बे डाइरेक्टर आलायारननि आरो गोबां मुभिफोराव बिहोमा दं बिथांनि जिखुनुआनो जाया आं मोनसे भिडिअसो फोसावनो नागिरदों दायो फार्स्टआव होज्रोदोंमोन आं बे जाहैबाय दिनै एनडिएफबिनि मुंख्लं सानमोन एनडिएफबिफोरनि फार्स्ट मार्टियार बेजों लोगोसे बिकेडब्लिउएससिनि आफादगिरि मानगोनां मेहिनेश्वर बसुमतारी सारा मा फोरमायदों मा नोंथांमोना आं फोरमायगोन नायग्रोनानै लागोन बाथ्रायाथ' बेयो साननो गोनां बाथ्राबो बयबो बुजिनांगोनबो मोनथिलायनांगोनबो नाजाबोनायल' जादों बुंबोनायल' जादों मोगथां खामानिथ' मावनो हायाखै बेथ' सैथो बाथ्रा दा जायखि जाया दिनैनि जे हाबाफारि एनडिएफबि जे इउनाइटेड फराम बेनि गेजेरजों गहपुरनि दैमालु फोथाराव गेलेग्रा फोथार बावहाय 36थि मुंख्लं सान बेखौ फालिनो जे हाबाफारि बावहाय नुजाफैनाय जादों आङो आगोलावनो आंजों रादाब हरलायखादोंमोनखाय बे रादाबखौ रैखा खालामनो आङो सफैनाय जादों ओरैनो मोजां मोनदों दुखुबो मोनदों मानोना जोंनि जुजिबोनाय नाजाबोनायनि जि मोनसे फिथाइ बा जाफुंनांगौ बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सनखसनि सदियासिम रायजो दानायनि जि मोनसे आलादा रायजो दानाय सिमां लोगोसे जोंनि बर'फोरनि जि मोनसे जेंना कार्बि आंलंनि बेबो जाफुङाखै बा जोंनि दा बर' कसारि मोनसे गावहाय खुंथाय बेबो आबुं महर मोनाखै दा गोबां जेंना दङ जाय जेंनाफोरखौ लानानै बर'नि माहारि आफादफोर जेरै बुंनो थाङोब्ला बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि मोनब्रै हान्जा थाबाय जों आरो खौसेथि बर' सुबुं आफाद थाबाय आरो बर'नि गोबां आफादफोर दङ जुजिदों जयैनो जुजिबोदों सम सम मालाबा गावस्रादोंबो दा बे माब्लाबा ज' जानाय माब्लाबा गावस्रानाय बेवहाय गोबां जोंनि गेजेराव माबा मोनसे आवगाय फावसायनोबो गोनां जानाय बेखौबोथ' जों नुबोबाय मोनबोबाय बिनि सायाव गभर्नमेन्टजों सावरायनाय जायाखै गभर्नमेन्टजों रायलायदोंबाबो रायलायगासिनोबो दङ दाख्लैसो रायलायदोंबो आसामनि गिबि मन्थ्रिजोंबो रायलायदों आरो मैयाबो रायलायदों दिल्लीयाव रायलायदों दराय बर' फरायसाफोरनो साथाम थान्दैया थांदों रायलायहैदों बिथांमोनहा आफादगिरि दिपेन बर' मानगोनां बिसोर थांदों गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी थांदों आरो लेङाइ आफादगिरि सासे खोरोमदाव औवारि बिथांमोना थांदों आरो गुवाहाटियावबो बे सावरायनाया एखे मोनसे सावरायनाय प्रग्रामा मोनसे समावनो जादों माने रायलायनाया भिडिअ कनफारेन्सिंनि गेजेरजों जानो गोनांमोन भिडिअ कनफारेन्समोन आरोखि दा ओंखायनो जोंना बेवहाय खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारीजों लोगोसे गाहाय नेहाथारि पिताम्बर ब्रह्म थाबाय आरो बिथांनि लोगोफोर बिथांमोननि आरो लोगोसे एनडिएफबिनिफ्राय मानगोनां एमएलएबो बिथाङा आरो बिटिआरनि डिपुटि चिफबो गबिन्द बसुमतारी बिथाङाबो थादोंमोन रायलायनाया मोजां जादों होनदों आसाम गभर्नमेन्टनिफ्राय एडिजिपि हिरेननाथ बिथां थादों आरो लोगोसे चिफ सेक्रेटारि थादों आरो जोंनि आरो अफिसारबो थादों आरोखि रायलायनाया मोजाङै क्लस बाय क्लस रायलायदों होनदों नाथाय बेसेबांसिम जाफुंनायनि बा जाफुंहोनायनि मिजिं लानो हायो बेथ' उनावहाय जोङो माखासे सान थांबा मोनथिगोन ओरैनो मोनसे माबाखौ लादों नोजोरा जाहैबाय 2024 मायथाइनि गेजेराव फोजोबनांगौमोन जेंनाफोरखौ दा थांखि लायो मावनाया बिदिनो मालाबा बबेबा जाहोननि थाखाय आरो गोलावबो जालाङो बेखौ नुबाय
दा दिनैहाय बहाय फैनानै जि बाथ्राफोर मोन्थिफैदों दाबो गोबां जाफुङै जेंनाफोर दङ जायफोरखौ सुफुंनो हानाय जायाखै जेरैहाय एक्सग्रेसिया मोननांगौ मुंख्लं न'खरफ्रा 5 लाखै बेबो गोबाङानो दाबो मोनाखै आरो लोगोसे सारेन्डार इन बे जायफोर बिथांमोन दङ रिहाबिलिटेसन मोननांगौ बेबो गोबाङानो मोनाखै बेखौ मोन्थिफैनाय जाबाय केसआ दिनै उद्रु जायाखै माखासे दैदेनगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जोबथेसालियाव दाबो जोबजानानै दङ बेफोरनि बाथ्राफोर मोन्थिगासिनो दंखायोबो दिनैबो दुखु गोनां बिदिन्थि सावरायनायाव ओंखारबावबाय बे बाथ्राफ्रा सिमा बारायनाय माबाफोर आपडेट दङ सिमा बारायनायनि बाथ्राखौ रायलायदों होनदों दा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा बुंनाय बायदियै बा जों मोन्थिनायाव गासै दुलाराय बर' फरायसा आफादनाव फारिलाइ दङ सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गं 500निबो गोबांसिन दंबावो 500नि बारा दङ बर' गामिफ्रा हाबबावनांगौ दा बबे बबे गामिया हाबखो थांनायाथ' गं 60 गं हाबनायानो जाबाय आद्रा हाबनो गोनाङा दंबावो आरोखि दा बे गामिफ्रा माला सोसनजागोन बेयो दुलाराय बर' फरायसा आफादा मा रायलायनाय फैदों बिथांमोना रोखा जागोन आंनिफ्राय आं बुंग्रोनाया बे थिग नङा नोंथांमोननिफ्राय जे बे हाबाफारिफ्रा जेन फैबाय थानाय इयुन बा बिसायख'थिनि सिगां जुदि मावफुंजायाबा बा सुक्तिखारि जि आफादफोर दंमोन माबा मोनसे राहा लाफिनबावगोन नामा दिनैसिम माबा मोनसे सावरायनाय जाबाय जेबो बिनि सायाव रायलायनाय जायाखै ओंखायनो आंनिफ्राय आं बेखौ बुंनाया बे थिग जानाय नङा आरो रोखाबो आं बुंनो हाया मानोना सागानगिरिफोर आरो सागानगिरि आफाद जों ज' जानानै बेखौ रायलायथ'नाय जायाखै गोनां जायोबा हयथ' रायलायहैनाया सम थासारिखौ नायनानै आरो बिसायख'थिनि आगोल बेफोर बाथ्राफोर फैनोबो हागौ आरो ओरैनो खौसेथिनि मोनसे जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया खावलायदोंमोन हांख्रायदोंमोन बेखौ लानो रायलायगासिनो दं रायलायनाय जागासिनो दं होननानै जों मोन्थिनो मोननाय जादों बयबो बर' रायजो राजाया लुबैदों आइ आफाया लुबैदों जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बयबो बर'नि साफ्रोमबो सुबुङा लुबैदों जे बर' हारि खौसेथिया जाथों गोजोना फैथों बेखौ बयबो लुबैदों दा बे हिसाबै रायलायनायनि फिथाइया जाफुंनायखौ जोङो मिजिं लादों दा रायलायनायखौ जोङो जाफुंनायखौ गमामायैनो लुबैयो आरो बर' हिसाबै रावबो लुबैयानो गैखाया दा ओंखायनो आंनि खावलायनायाबो बे आरो जि मोनसे खावलायनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया रायजो राजानिसिम हगारहरदों आरो जाय दोलोफ्रा रायलायनानै खौसे जानांगौ बै दोलोफ्रा रायलायनायनि गेजेरजों खौसे जाफैनो हायोबा बे हारिनि इयुननि थाखाय मोजां जोंनि इयुना गोजों होनना बुंनो हागोन आरो बर' हारिनि जि मोनसे रैखाथि थामोन्थानि जुजिबोनाय बेयो मोगथां महर मोनगोन होननानै जों मिजिं लानो हायो बेनाव सोरबा पलिटिक्सनि मानियाबो जुदि कन्ट्रिबिउसन दङब्ला नैबेखौ ला आं बेखौ बुंगौमोन आरोखि नोंनि फनखौलाय हमथारगोन माथो मानो हमासै नाम्बारा ला सारनिखौबो ला नोंसोरसो हमलायो ना मायो आंनिखौबा हमा नै आं दाबो फन खालामदों खोनादों दा रिंदों रिंदों दा ना रिङाखै थाम्फैया मानसिखौब्ला खैबार जाखो नोंलाय दा सानो मोनसे कान्ट्रि जाखो दा 7 बार रिंगासिनो एसियान प्रकाशजों जों जाफुंबायलै राजनिति हिसाबै बियो साननो हागौ आंखौ खिन्थु बेजों मानसि हिसाबैथ' आं मा आं बेजों ओंख्रिबो सोंलायनो हाला नामा कानाडायावथ' बे बाथ्राखौ इण्डियान